Good morning. खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायग्रोनानै लानाय जाबाय आरो दिनै जाबाय गोथार बाथौ सान आरो बे गोथार बाथौ सानाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय आरो दिनै दुलाराय बर' माहारिनि गोथार बाथौ सान आरो नैबे गोथार बाथौ सानावबो माने जोंनि गामियावबो बाथौ सानखौ फालिनो लादों आरो बेवहायनो नै गोबां डेक'रेसन खालामनानैहाय गोबां साजायनानैहाय नैबेफोराव लिरबाय गोथार बाथौ सान बेफोरावबो लिरबाय गोथार बाथौ सान आरो नै गोबां डेक'रेसन खालामनानै माने साजायनानैहाय बे गोथार बाथौ सानखौ बावदों एबा बरायदों आरो बेवहायनो माबाफोर गोरोन्थि जायोबा बावनायाव थिननायाव बा आंनि खोथा बुंनायाव बा आंनि भिडिअ खालामनायाव बा माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिफ्राय बा बयबो रायजो राजा नोंथांमोननिफ्राय निमाहा बिनाय थाबाय आरो खेबसेबाव आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननो गोथार बाथौ साननि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनाय जाबाय आरो लोगोफोर नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानो माने दिनैनि बे गोथार बाथौ साननि गेजेरावहा आंनि भिडिअ नायगिरि आंनि चेनेलखौ अनसायग्रा लोगो नोंथांमोन भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला एसे लाइक खालामना हो बाथौनि मुङाव अब्लासो आंबो थुलुंगा मोनगोन भिडिअ खालामनो बा इयुननि समाव बेफोरबायदि मोजां भिडिअ लाबोनो थाखाय नोंथांमोननिफ्राय आं थुलुंगा मोनगोन अन्नानै एसे चेनेलखौबो लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो फैदो बिदिब्ला आङो गासैबो जोंनि बे गामिनि बावनाय थिननाय दोननाय गासैखौबो आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन आरो फैदो बिदिब्ला आंजों एसे हाबलांदिनि थानसालि सिङाव फैदो बेफोरबायदि साजायदों नैबे जाबाय खिजुर बिफांनि बिलाइजों साजायदों आरो बेफोरावहा नै कागज होनानै बेफोरबायदि साजायदों आरो गोबां साजायनो गोनां दङमोन नाथाय जा हायो बेखिनिखौनो साजायनाय जाबाय आरो जा हायो बेखिनिखौनो साजायनाय जाबाय समनि आंखालावहाय माने बेफोरबायदि एसेब्लाबो साजायनाय जाबाय आरोना बांद्राय साजायनो हायासै गोबां डेक'रेसन खालामनो गोनां दङमोन नाथाय जों हायासै आरो बेबायदिनो खालामनाय जाबाय बेनो जाबाय जोंनि बाथौ थानसालि माने थानसालिया ओंखारजोबाखै सिगांनि गोजाम बाथौ थानसालियावनो दायो बावनाय सोलिगासिनो आरो जोंहा नै बानायगासिनो बाथौ थानसालिखौ ओंखारजोबाखै बेयो सम लागोन आरो बेखौ जों साजायनो थाखाय बा माबा खालामनो थाखाय बानायफिननो थाखाय देग्लाय बोसोरावबो खामानि मावगासिनो दङ आरो बेनो नै गामिनि रायजो राजा गासैबो बावनायाव थिननायाव बिजि जाजोबनानै दङ आरो बेवहायनो माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा बिखानो थाबाय दे लोगोफोर रायजोफोर आरो नैबे समाव गामिनि बयबो रायजो राजा बिथांमोनाहाय आर'ज खालामदों आरो भिडिअखौ बयखौबो जोबजासिम नायनो थाखाय खावलायखाबाय आरो नैबे समाव गामिनि रायजो राजा आरो माइनाव हान्जा बयबो फारि फारि जिरायनानै आर'ज खालामदों आरो जों दिनै आर'जखौ बायजोआवनो लानाय जाबाय थानसालि सिङाव लायासै आरो नैबे आर'जनि गेजेरजों आङो दिनैनि ब्लग भिडिअखौ फोजोबगोन ओंखायनो लोगोफोर जोबजासिम भिडिअखौ नायलांनो थाखाय खावलायबाय आरो भिडिअखौ नायना बोरै मोनखो आर'जखौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना एसे कमेन्ट खालामना खोन्थाहर आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनोबो दाबावखा लोगोफोर थेंक इउ आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बयबो